लोगोफोर गुड मर्निं नै दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आं मा जायगायाव थांनो नागिरदों आं दा खामानि मावनो थांनो नागिरदों आरो आलासि फैनो नागिरदों नै सासे बिखुनजोनाव ओमफ्राय दा बेखौनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं दा थांनोसै बारा गोजान नङा लोगोफोर जोंनिफ्राय खाथियावनो नै बेनो न'आ बेयावनो आं दा थांनो नागिरदों नोंथांमोनहा नुलांबाय थागोन आं मा खालामनो नागिरदों खख्लिङा जा मोजां थाइबाय नै बेलाय नैबेयावनो थांगोन आं दा फैग्रोमोना नै दाउसे एरसै आंहा आंखौबो खेवनोसै फैग्रोमोना दाउसे फैग्रोमोना दाउजों आलुजोंखौसो एरफैग्रोनो मोनबाय आंहा नै लकेल दाउ आलु रुबाय आलुआ रुइखानायसो गेब्लेजोब्बायसो थाब रुइखायो बियो एसे माबा रानसाव खालामनाङा ना जेब दोनखानांगौ अब्ला बे मोनसिगोनसो अरखौ सुनांला अरखौ अरखौ बारायनाङा होनदोंथ' गय साहा फुदुंदों साहाया बावनो माथो फुदुं माबाखाया सोलोंनोसै नंगौ ना लोंदो माखौ लोङो बिलाय गाइखेर सुबुनाया सिला सिबदों आथिंसो गोलैजोबसैमोन अरखियानो अरखि थिखांनानै लांनायाव मोजाङै जाबनांगोन माबानो लाबोनो साया ए खामायनानै गैखालाबा सुखानाय ना मानाय जाखो बेलाय दे मोजाङै साय रांगाव बिमानो देरसिनखामोन नोङो रांगाव बिमाया बेनो देरसिन ओमफ्राय आं सानै फैबाय जाबाय होनबाय बे हो साखिनाय नागिरबाय उखुन्दै नैबे साहा ओंखाम अमा एवनाय ओमफ्राय बेहा माबे ए अमा बिथै बिबुनाय बै दालि ए ओंखामसो नैबे ओंखामनो ओंखाम संग्राफ्रा नै नै सासेया अर सायदोंसो जेबो गैया नैबेयाव लांदां गोजांनानै अर सायदोंसो बेहा नै नायगासिनो माखासे नै हिन्जाव गोदान बिफा बेयो दा फैगोन आलासि जाफैगोन नै
जाबावना जाबावना नायलाय ना फाजानि लगायबाय ना फाजा फाजा सफैबाय हिनजाव गोदाना नै मेथाइ लाबोदों नै लोगोफ्राबो फैबाय दाउ लाबोदों नै मेथाइ इउटुबार सासेबाव नै हा दल' जिरायनो हान्दो बाल ना जाग्राल' जादो गैखायाना मावनांगौआनो साहाल' होनाय माबाल' होनाय माथो जाखो देनां नायनांगौ बाल हा माथो जाखो deh belum deh belum jangan lu bilang ini mau lwgwpwr abaya bikunja जोंना बिनो बिजामादै मोननाया दा बिजामादै मोननाय गोदान मोननाया बिसाबलाय खुसिदा आरो नै मिसिना खुसिजोंनो सानथाम नङाबा मुगथाम साहा लोंबाय खुसिजोंनो साहा लोंगासिनो दं नै ना साहा लोंनाय गय जालाय बेदर जालाय मोखाङा एसे बुदों आरो दिनैसो मोननायखाय बिजामादैखौ नुबाय थानायखौनो देन्दार ना संख्रिखौ बाहोजोबदोंसोनो ना एवग्राया ना एवदों नै सोंलाय नाया गासिबो संख्रि बाहोजोबदोंनो बादै ना एवग्राया संख्रिखौ फुरा नायाव बाहोजोब्बायनो ना एवनाय नायग्राफ्रा जा बुरजाखा ओमफ्राय दा खांबासो फिरिनांगौनो संख्रिखौ सान्दुङावसो ओमफ्राय एवबाय गोजांनायखाय सान्दुङाव एवदां जिलाय स्ट्रि भिडिअस बानायदों हायो इउटुबनिसो अमाना दाबो जायाखै दैयानो राना दाबो खालामलाय हाथाय फेरखं फेरखं नै जोंना सकालाव दुम सबा ब्लगजों बोरै भिउस मोननांगौ बे बेखायनोथ' मोना मोजां खालामना आलासिफोर लाबोनाय दाउखौ सिथारबाय नै दानो मानै थिखिनि मोननैलाय फाग्लासो नै थिखिनिया मोननै दंलै खानायाबो मोनबावबाय
बै उनाव लाबोनाया बिदि समाव लाबोदों ओंखाम जाबाय सिख्लाफ्रा नै जै जाखांनानै जोंनो खुरनांसिगौ बिस्रा बेखौ जाबावो ओंखाम जाबाय ना औ जाबाय बेबायदि बेखौ नै जोंना माबा गोदान मा जाखो नोंसोर टपिया मा जाखो दाउ जादों जायाखै मा जाखो मै फाजा अमा ए लाब्रा दालि मोसा फाजा ओमफ्राय नोंना मोसा फाजा हमजाफैगोन दे नोङो नुनांगौबा फरेस्टारफोरजों हमजाफैगोन दाउल'खा फाग्लासो नै बेहाबो जाबाय मालाय बार लागे ना लागे इसोर ना खरि बुङोनो नै बिसोर आलासिफोर हिन्जाव गोदानजों फैसिगोन हौवा गोदान लोगोफोर गोथाव जादों रुनजिला जाखांबाय बाबुमोना जायगा दंलै मोनसे ओंखाम जानोबा बेदरखौ आंनिखौ बिदै सिंनि गुफुरखौ मोनो ओंखाम जानोसै लोगोफोर जोंखौ